नंगौ दिनै खोब रंजाखांनायनि बाथ्रा दिनै हाग्रामा महिलारिनि समष्टिया जोबस्रांनायनि लामायाव दिनै हाग्रामा महिलारिनि पार्टी बिपिएफ दोलोआ जोबस्रांबाय होननानै दिनै फोसावनो हाबाय। हाग्रामा महिलारिनि समष्टिनि सिङाव थानाय सिम्बोरगाव हालामाव दिनैहाय बिपिएफ दोलोनिफ्राय दिनै इउथ बिपिएफनि दैदेनगिरिफोर बिपिएफनि गासै कर्मी भटार्सफोर दिनै जोंनि इउपिपिएल दोलोआव जयेन जाबाय। थांनाय माखासे समनि सिगाङावबो जोंनि इउपिपिएल दोलोआव लैहोर जयेन जादों। दिनै इउथ बिपिएफ अफिसाव जयेन थाग्रा मानसिफ्रा जोंनाव जयेन जाखांबाय आरो दिनैनि दिनावबो माखासे थाबोनाय भटार्सफोर आरो दैदेनगिरिफ्रा दिनैनि दिनाव 190 जन जयेन जाबाय। खारना बेनो दिनै जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय प्रमद बर' सारनि निति आदर्श इउपिपिएल दोलोनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै दिनै सिम्बोरगाव ओनसोलनि रायजो राजाफोर आरो बिपिएफनि भटार्सफोर गासै दैदेनगिरिफ्रा जोंनि इउपिपिएल दोलोआव दिनै जगदान जाबाय। मोनसे जयनिं हाबाफारि जालांदों बेयो नंगौ थिगैनो बे बेलायावहाय आं थिंख्लांगुरिनि गामि जानानै आं बुंनो थांगासिनो दं। दा जोंहा थिंख्लांगुरियाव गामिया गासै जोंना 26टा बे 26टानि गेजेराव जोंहा न'खरबायाल' जाहैबाय जोंनि बिपिएफ पार्टिनि मानसि। बे मानसिनि बेलायाव थारमाने रनजित गिजियाबो गोदो बिपिएफनिमोन बिथाङा सारेन्डार जाहैबाय जाहैनानै जोंखौ खावलायदों। खावलायनाया सोरजों? बै गावसिनि पार्टिखौ जोंखौ न'आव लिंहैदों। नाथाय बे लिंहैनायाव जों फैया। जों मानो फैनो? जोंहा बिपिएफनि मानसिखा जों फैया होननानै गोदोबो जों जा एसे अनसुंथाइ जों बेखौ मोनखायाखै। बिथाङा बे बुंनो थाङोबा अनेक खोथा दङ जों बेखौ बुंला। बेखिनियाव जोङो 3 मानसि दङ 7 जोंना बिपिएफनि मानसिया थिंख्लांगुरियाव माखासेया इउपिपिएलआव दंखायो। दा बिथांमोनहा जोंनि आं रबिराम बसुमतारी, कमले बसुमतारी, मियाराम बसुमतारी, दुर्गा बसुमतारी दं। बिथांमोनखौ लिंहैया फैसा जों कमले मिया आंखौ सारेन्डार जानो बियो न'आव फैबा लिंहैबाय थायो। दा लिंहैनायजों लोगोसे जोङो फैया खिन्थु गाव लिंहैया सोरबा सासे गावसिनि दालालि फाथायहरो ओमफ्राय जों फैयो। बिथाङा नांगौबा जोंजों रायज्लायफैदों आरो हायोबा बिथाङा जोंनो माखासे खिनि जोंनि डिमान्डखौ होथों होननानै बुंनायाव बिथाङा थांनो हाया। ओमफ्राय जों जयेनबो जाहैयाखै। मैयानि मिटिङावबो जोङो पाटगावआव थांदों। थांनाया इउपिपिएलनि मेम्बार दं। बे मेम्बारजों ज' जोङो पाटगावआव रायजोनि जोंहा सेलेक्सन मोनसे थायोना रायजो फाथायजानाय ग्रुप थायोना जों रायजोनि हिसाबै समबायाव थांबाय। मिटिं जानानै जों गारि गंसेयाव गाखोना फैदों। होमबा फन हरगासिनो दं बिथाङा फन हरना मानसिफ्रा जोंजों दंखायो गोनां मानसिया मिटिङाव जों लिंलांखानोसै जादों आरो मेम्बारफ्रा। अके जोंथ' खोनाजोब्बाय गासिबो बिसिनि फन हरनाय रायज्लायनाय मेम्बारा। जों फैबाय सिम्बोरगावआव फैबा होनबाय फैदो बैयाव जाबाय। हाब जोंथ' थांनो दरखार गैया। जोङो उल्था पार्टिनि होनना मोनथिखागौ नोंथांमोनहा मानो लिंखो? ओमफ्राय जोङो रायजोनिफ्राय जोंहा खरसा हरो नालाय रायजोनो जों बेखौ लाबाय थांबाय। जों इन्द्रानाव साहा लोंबाय माबाय जों थांबाय। बिथांमोनहा फैनानै जों नाम होफैबाय बा रनजित गिजिनो एडभान्स फन हरबाय। बेखिनियानोसै आरो जों बाहाय जयेन गैया। रनजित गिजिनि न'आव खेबनै हांख्राय हरदों जों बाहायबो एटेम्प गैया। जों रायज्लायहैयाखै खाथां बे जोंना। जों जेबो मिथिया जों न'आवनो दङ। ओमफ्राय जोंनि नामा बोरै सफैखो सोर दालालि होखो जों बेखौ बिराद आं मैया आनसलिकनि माबाजोंबो प्राइमारिनि प्रेसिडेन्टजोंबो सेक्रेटारिजोंबो रायज्लायहरदों। नंखाया सोर दालालिया फानखो जोंनो दा बेखौ नांगौ। आरो जोंनावथ' मेम्बारबो गैखाया। गथा बिपिएफ होननानै जों लागोआव बालाफारायाव मेम्बारबो होखायाखै। ओमफ्राय सोर फानफैखो जोंनि नामखौ? आङो बालाफारानि। जोङो बे गुमैखौ जों गोदोनो सार होनना मानिखायोमोन रनजित बसुमतारीखौ। दा बे फानखो ना सोर मेम्बार फानखो जों जेबो मिथिया। बिलाय नै जोंजों फैफाजोबनाय दङ। जों खुनु इउपिपिएल पार्टियावबो गैया आरो बे पार्टिखौनो आं सैखाथारा आरो खुनु गैया। सोर नाम होफैया बे मानसिखौ नांगौ आंनो खाथां। आंना बे जेबो रायलायनाय जायाखै नामा जयनिंनि बागै? जयनिंनि सोमोन्दै आंनावबो थाङाखै आंजोंबो रायलायाखै फनबो जेबो सोमोन्दो गैया। मानो बोरै नाम होखो जों बेखौसो नांगौ दा। बिदि होनो मोना पार्टिखौ फाननो मोना। गावस्रा फाननानै फैसा मोनदों ना मादों दा जोंखौ फाननानै फैसा जानो नागिरदों जोंनो बेखौसो नांगौ। खाथां आङो बुंबाय जों इउपिपिएलआव गैया आरो इउपिपिएल पार्टिखौ जोंनाव हाबनोबो हाखाबावा। खाथां आंना बेनोसै। जों दा मैया सिम्बोरगाव इउपिपिएलनि दोलो मिटिं जादों। बेवहाय जोंनि नामखौ रोखा दिखोना होदों। गावस्रा सारेन्डार जादों जोंखौ सारेन्डार जादों होननानै बुंदों। खिन्थु जों बेवहाय खुनु दिन फैयाखै। जों आगान होफैयाखै। सोर होदों बे मानसिनि मुङा जोंनो नांगौ आरो। ओमफ्राय जोंनि बालाफारानिफ्राय आं दा एक्स गावबुराखा आं बेहाय फैयाखैबो जों खोनासंबो मोनाखै। जोंनि न'आवबो बिसोर लिंहैनो हाया। जोंनि न'आव हाबनोबो हाखाया। जोङो बिपिएफखौ जों गारा। जोंहा बिपिएफ दोलोआ जोंनाव फैफिननांगौ।
जोङो इउ पि पि एल दलाव जों थाङा मालाबाबो जों थाङा होननानै जोङो दा रोखा जों गसंनानै बुंनो हायो आरो जोंनि गामिया रावबो थाङाखै सासे सानै थांदों बेफोरखौ जों नांजाया नांजाया जोंना गासिबो फेमिलि सुद्दाय जोंनाव बि पि एफ दोलोआव दंजोबो जों बि पि एफ दोलोखौ जों जेरैबाबो बोखांफिनगोन आं दा एसेखौ बुंबाय साबैसेसो सुबुंफोरनि नामखौ बेफोरबायदि गाबज्रिदोंमोन जाय बिथांमोनानो जयन जाहैयाखै दा आं बेखौबो बुंजोबनो हाया आङो खोनादों आंनि नामखौल' मथा मथि बिसोरो 40 जन 45 जनसो गाबज्रिदों जों लाबोनायखौ बे खिन्थु सासेबो फैयाखै ओमफ्राय मोनसेल' खोथा आं बुंनो हागोन गावसिनिनो मानसिखा बे आबौ जाबदाया सुदेरा माबायाव ओइ पाटगावआव आर'नाइ गानखानाय बियो बेखौनो मैया गानहोबावबाय आबौ बुंनानै बुंदों बिहा गानखानाय बेखौ मानो गानबावो दानो दहाय आंनाव न'आव फैना बुंदों जाम्बा मानसिखौसो खननै खननै गाननो हायो सिगांखौथ' हाया खाथां आं बुंबाय बेनो